एनडिबि फेमिलिया गैला बा माबा मोनसे रिहाबिलिटेसना मोननांगौ गैला गोदोना सुफुंजानायानो दङ दिनै जेलाव थानाय जोहोलाव रन्जन दैमारिनि बिखय बेल हियारिं बेबो दिनै जागोन गाबोन जागोन बा आरो एक्स एनडिबि फोरनि रिहेबिलिटेसन मोननो गोनां आरो मार्टियार न'खरनि सुबुंफ्रा मोनसे जायगायाव जमा जानानै अर्थात जि न'खराव खेबसेनो साब्रै सुबुङा जिउ गोमालांदों बे न'खराव थानानै दिनैनि दिनाव बा मैयानि दिनाव माने बिथांमोनहा माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों अर्थात खौरां मिथिंनि गेजेरजों गावसिनि सावरायलायनायखौ मिडियानि गेजेरजों फोसावदों आरो बेवहाय बिथांजो सासेया अर्थात जोंनि बर' आइजोआ गावसिनि मोननांगौ मोन्थायनि सायाव माखासे गोबांथार खोथाफोरखौ बुफ्रुना होदों आरो सोरबायदि लिडारफ्रा जोंनि बर'नि सोरबायदि लिडारफ्रा दिनैनि दिनाव प्रमद बर' अर्थात बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव उन्दुनानै थानो गोनां जाखो अर्थात माबोरैहाय उन्दुनानै थाबाय थाखो दा बेजों लोगोसे गोबांथार खोथा बुंदों जोंहा सिगांनि इन्ट्र होनाय बायदिब्ला जाय सुबुङा गोदोना सुफ्लंजानाय अर्थात आथिं आखाइ बुख्रेबजानाय बेबायदि बिथाङा दिनैनि दिनाव दुखु खस्थ' लानानै संसार जानानै सैनानै दङ अब्ला बैफोरबायदि सुबुंफ्रा मानि खारनाव दिनैनि दिनाव मार्टियारनि मोननो गोनां अर्थात रिहेबिलिटेसननि मोननो गोनां रांफोरखौ बा अनसुंथाइफोरखौ सरकारनिफ्राय अर्थात बिटिआर सरकारनिफ्राय आसाम सरकारनिफ्राय बा बिजेपि भारत सरकारनिफ्राय मानो मोनफुंनो हायाखै दिनै बिथांजोमोना गोबांथार दुखु फोरमायहरदों आरो लोगोसे रन्जन दैमारिनि माखासे बेल हियारिं बिथांनि बेल हियारिंफ्रा दिनै जागोन गाबोन जागोन होनै बेबायदिनो बारलाङो अर्थात रायजो राजाफ्रा नेनानै थायो होननानै दा नोंथांमोन अब्ला नोंथांमोना सिगांनि भिडिअ इन्ट्रिखौ खोनासंनानै एबा निश्चय एसेबाबो हमदांनो हाखादों आरो नोंथांमोना जायफोरा किसुमानफ्रा नुखाबाय आरो किसुमाना नुवाखै जा नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलनि थ्रुयै नोंथांमोना नायनानै गुवारै बुजिनानै लानो हागोन दिनै जोंनि बर' सुबुंफ्रा जुदि बिटिआर एकर्ड एबा गोजोन गोरोबथानि गेजेरजों थारैनो जेंनाफ्रा जोबस्रांलांबाय मोनब्ला दिनैनि दिनाव मानि खारनाव गोदान रिहेबिलिटेसन मोननांगौनि बिथांमोननि न'खरमोनहा बा मार्टियार मोननांगौ बिथांनि न'खरमोनहा जेल जानानै थानाय बा फासिनानै थानाय बिथांमोननि न'खरनि सुबुंफ्रा मानि खारनाव होसिखावबाय थानो गोनां जादों अब्ला जों बेयावनो मिथियो रायजो राजा नोंथांमोन मिथिबायना जोङो गाव गावनि जा एसे मेलेम दङ बेखौ ओरैनो दैयाव बाहायालासेनो जोङो गोथौयै सिन्था सरसा खालामनानै नायलाय बे एसे मेलेमखौनो नोंथाङा बाहायनानै नायलाय दिनैनि दिनाव बिथांमोनहा बा मार्टियार बिथांनि न'खरनि सुबुंफ्रा अर्थात रिहेबिलिटेसन मोननांगौ बिथांनि न'खरफ्रा जि समाव हाथियार लानानै संग्राम खालामबोदोंमोन आसाम सरकार अर्थात भारत सरकारजों बिथांमोना नांबोबाय थानो गोनां जादोंमोन डिभाइड आसाम 50-50 न' बड'लेण्ड न' रेस होननानै बिथांमोना होसिग खावनायनि गेजेरजों अर्थात एबसुनि सोमावसारनायनि गेजेरजों बिथांमोना हाथियार लायै बिथांमोनाबो साइडआव थायै गोबांथार संग्राम खालामबोदोंमोन बा गावसिनि जिउखौ दोनखोमा बिथांमोनाबो जुजिबोदोंमोन जायनि जाहोनाव दिनैनि दिनाव किसुमाना बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङै किसुमाना गोबाङानो रोजा सुबुंफ्रा जिउ बावगारलांनो गोनां जाबाय किसुमाना बासिनानै दङब्लाबो जेलनि गेजेराव बा जेल सिङाव हाबसोना थानानै अर्थात जायफोरा न'आव दङ बिथांमोनाबो केसनि गेजेरजों भुगिनानै दिनैसिमबो दङ माने उदां जानो हायाखै जायनि जाहोनाव गोसो जायोब्ला बिथांमोनखौ गाबोन समफोरनो आसाम पुलिसफ्रा बा कर्टनि गेजेरजों बिथांमोनखौबो जेल सिङाव सोनानै दोनगोन थिग बेफोरबायदिसो प्रसेसआव दंजोबो आरोखि दा दुखुनांथाव बाथ्रा बेसो जोंहा बिटिआर एकर्डजों थारैनो जिथु बर' सुबुंफोरनि अर्थात बर' आइजोफोरनि मेगननि मोदैया रानबाय होन्दोंमोनब्ला गोरबो बिखा गावनायफ्रा गैला होन्दोंमोनब्ला दिनैनि दिनाव मानि खारनाव बर' आइजोफोरनि बिखा बिख्लो माने गावस्रागासिनो दङ मानि खारनाव बर' आइजोफोरनि मेगनाव मोदै बोहैगासिनो दङ दिनैसिमबो हाजार बर' सुबुंफ्रा मानि खारनाव दुखु दाहायाव भुगिनानै दङ बिटिआर एकर्डनि अर्थात गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि बर'नि आइजोफोरनि मेगननि मोदैया जोबलांबाय अर्थात जेंनाफ्रा जोबलांबाय गासिबो प्रब्लेमानो सल्भ जालांजोबसिगोन लासै दिनै नङा गाबोन नङा होनना बुङै दिनैनि दिनाव 5 बोसोर कमप्लिटआनो जालांबाय अब्ला दिनै 5 बोसोर बिटिआर एकर्डनि गेजेरजों कमप्लिट जालांनायनि गेजेराव सोर साबेसेखौ बिथांमोना अर्थात बिटिआर एकर्डनि गेजेरजों सोर साबेसेनि केसखौ फोजोबनानै होनो हाखो आरो सोर साबेसेनि हाइकर्टनि केसफोरखौ बा NIA केसफोरखौ नर्मेल खालामनानै होनो हाखो जोंथ' नुनो मोनाखै जाखिनि दाख्लैबावै 8 जननि गेजेर 8 जन बेल हियारिं मारिनाय समाव जिथुनाखि साब्रैया बेल मोनबाय साब्रैया मोनाखै दा बेफोरबायदि जानानै दङ स' बयबो जोंनि एक्स एनडिबिनि बिथांमोननि नारसिननायावसो जानांगौ आन्दासाव दै अर्थात थानो हागौ बिटिआर सरकारनि आखाइ एफा एनै खिन्थु साक्सेसफुलि जोङो बा फारसेनिफ्रायनो A to Z जोङो बेयाव बिटिआर सरकारनि आखाइ दं होननानै जों बुंनो हाया मानो होननानै बुङोब्ला 50-50 खामानिखौ राननानै मावो बेफोरबायदिनो जायो आरोखि दा जाय हक बैफोरबायदि मिलायलायनानै मावोब्लाबो बा बिथांमोननि केसखौबो जेंनाफोरखौबो प्रब्लेमफोरखौबो सल्भ खालामना होनायब्ला दिनैनि दिनाव गासिबो बर' सुबुंफोरनि गोसो गोरबोफ्रा गोजोननाय मोनसिगौमोन नाथाय जोङो बुंनो थाङोब्ला जोंहा जाय एनडिबिफोरनि गेजेराव जाय खर' गुफुर लिडार दंमोन दिनै बियो बिथाङा UPPL हान्जानि डिपुटि चिफ जायखौ बुङो जों गबिन्द सार दिनै गबिन्द सारा सासे एनडिबिनिनो दैदेनगिरिमोन एनडिबिनिनो सासे बिफामोन दिनैनि दिनाव रन्जन दैमारि सारमोन बायदिया जोबथेसालियाव जोबजानानै दङ गबिन्द बसुमतारी सारनि
थिननायाव अर्थात गबिन्द बसुमतारिनि बिथोन बायदि जाय सुबुंफ्रा खामानि मावदोंमोन बै सुबुंफ्रा दिनै जोबथेसालियाव जोबजाना दं नाथाय जाय सुबुङा बिथोनगिरिमोन नैबे बिथोनगिरियासो दिनैनि दिनाव उदां अख्राङाव दाउफोरबायदि बिरबाय दङ जायनि जाहोनाव जोंहा दिनै रन्जित बसुमतारि अर्थात फेरेंगा बिथांमोनाबो दङ दा जोङो दुखुनांथावना बाद बाखिया मारैहाय उदां अख्राङाव दङ आरो बाद बाखिया मारै जोबथेसालियाव दङ जोबोब्ला गासिखौबोथ' जोबजोबमोन हो आरो हगारोब्ला गासिखौबो हगारजोबमोन बिटिआर एकर्डखौनो जेथिया एनडिपिफोरनि होननानै बुंबायब्ला दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों एनडिपिफोरा मानो उदां अख्राङाव बिरनो हायाखै आरो एनडिपिफोरनि केसफ्रा मानो खालास जानानै थाङाखै ना जों बेखौ गोबांथार सुबुंफ्रा खर' मेलेम बाहायब्ला निस्सय साननानै मोनो दिनै बिथांजोमोनहा खुथार बुंदों जायनि जाहोनाव दिनै मार्टियार न'खरनि अर्थात एक्स ग्रेसिया मोननांगौ सुबुंफ्रा मानि खारनाव एक्सुवेलि इलेक्सन गेलेनो थियारि जागासिनो दङ एबा थाम-थुम जागासिनो दङ नोंथांमोना बेखौबोथ' बुजिनानै लानो हादोंना बेनि जाहोनावनो जे दिनैनि दिनाव एक्स एनडिपिफोरनि सुबुंफोरनि मोननांगौ मोन्थायफोरखौ बा एक्स ग्रेसियानि मोननांगौ मोन्थायफोरखौ मार्टियार न'खरनि मोननांगौ मोन्थायफोरखौ भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा होफुंजोबैनि खारनावसो दिनैनि दिनाव बिथांमोनहा एक्सुवेलि पलिटिकेल गोदान हान्जा दानो थांगासिनो दङ नैबेनो दा प्रमद बर' सारा जोंहा बिटिआरनि CM मानो गोनां प्रमद बर' सारा मा बुंदों दानि दिनाव गोदान पलिटिकेल हान्जा दानानै माबा मोनसे खामानिखौ जाफुंहोनो हागोन बा साक्सेसफुल खालामनो हागोन बेखौ मिजिंथिहराखैनो मानो हाया जाय सरकारा रायजो राजानि थाखाय जाय सरकारा जोंनि आइ आफानि थाखाय जाय सरकारा हारिनि थाखाय गांनाय उखैनायखौ बुजिनानै सुफुंनानै होगोन बै सरकारानो अराय समनि थाखाय जौगालांबाय थागोन आरो देरहासार जाबाय थागोन नैखौसो जों बयबो रायजो राजा नेनानै दङ आरो जाफुंखागोन मानो होनना बुङोब्ला दिनैनि दिनाव एनडिपिफोरनि मोनफ्रोमबो दफा जिथुनाखि मावनांगौ दङ अर्थात बिटिआरनि मोनफ्रोमबो दफा बिटिआर एकर्डनि गेजेरजों मावनांगौ दङ बेफोरखौ नोंथांमोना मावफुंजोबाखै जोङो खोनानो मोन्दों डिलिमिटेसनाबो जालिया एरिया इन्सट्राक्सननि गेजेरजों डिलिमिटेसना जालिया नाथाय जायाब्ला दिनैनि दिनाव मा जानो थांगासिनो दङ सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा बेसेबां दुखु खस्थ'आव 5 बोसोर आरो सैनानै थाबावनो गोनां जागोन बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिगौ नाथाय नोंथांमोनखौ जों बुजिगौ नोंथांमोना दिनै दं गाबोन गैया बे पावारखौ लानानै गावखौनो गाव राजा बायदि साननानै लायो इउनाइटेड फरम आरो मार्टिस फेमिलि बेहाय मोनसे माने खौसेथिनि आरो जुथुमाजों लोगोसे दिनै पिकनिक लादों मानो होनोबा बे न'खरावनो बै समाव खेबसेनो आलादा रायजो दानायनि मुङाव साब्रै आंनि परिबारनिफ्रायनो जिउ जोबलांदों गेवलां बसुमतारि गयाराम बसुमतारि देसोम बसुमतारि बिखुनजो आइ आरो एस्लारि बसुमतारि बिहाव बै समाव बिहावा पिटिसिनि निदानमोन आरो बेयावनो एनडिपिखौबो दाजेनलांनाय जादोंमोन बे न'खरावनो गैया बेनिखायनो दुखु मोनदों बिखा गावदों बिहाव बोराय दङ 80 बोसोर बारबाय फुरा 95 बे बाबाव दङ सोङो माखासे फिसाला सानै आरो बिनानाव फंबायनि दिनै जेबालाग अनसुंथाइ मानो सफैयासै बय मोननाय खोनायो मानो मोनफैयासै सोरखारनि खुगानिफ्राय होजोबबाय आरो मोननांगौ गैलाबो खोनायो मा जाखो होननानै दिनै सोंनायाव दिनै आं जेबो बिहावनो एन्सार होनो हायैयाव दिनै मार्टिस न'खर फेमिलि आरो इउनाइटेड फरमखौ दिनै लेंहरनानै बावनो जुथुमा जानाया लानो गोनां जादों मानो होनोब्ला दिनै बिखुनजो सासे दङ बिदुआ अन्थाव बेमारावबो गोग्लैनानै दं फिसायनि मोन्थायखौ आंनि बिखुनजो आइयाबो मोनाखै आरो आंनि बेवाइ सानै दं बेनि मोन्थायखौबो जेबो मोनाखै आरो दा दुखुनांथावा बेनोदि सोरखारनि खुगाजों होजोबबाय मोननांगौ गैला एनडिपि फेमिलिया गैला बा माबा मोनसे रिहाबिलिटेसना मोननांगौ गैला गोदोना सुफुंजानायानो दङ बे न'खरावनो दङ खुनुरुखुम थांनानै दङ गैया मोनाखै आखाइ देख्रेबजोबजानानै गोदोना गब्लं खुनुरुखुम जिउ मोननानै दिनै संसार जानायानो दङ बहा मोनखो मोनाखै खिन्थु बबे बिखाजों बिथाङा बुंखो गबिन्द सार बिथाङा बबे बिखाजों बुंखो बिथाङानो बे सिथ्लायावनो बे एरियायावनो थानानै साइकेल बोराइजों सिबखावथिङो थाबायथिङोमोन बोरै बावगोमालांखो बिथांनि सायाव जोबोद दुखु मोनदों आं गुबुनखौ बुंनो साना मानो होनबा बिथाङानो बुंथारदों जे एनडिपिफोरनि रिहाबिलिटेसनाबो मोनजोबबाय मोननांगौ गैला बा मार्टिसफोरनि मोन्थायाबो मोनजोबबाय बे खोथा बुङो मोनाखै होफुङा बोरै बिदि बुंनो हाखो आरो बिथाङा जुदि बेसेन गोसा सासे सोरखार होननानै मानिजाथावमोनब्ला दिनै जिखिनि लिस्टआव दङ हरबाय बाखिखिनि थानायखौ उनाव साक्सेस खालामगोन खोथाखौ बुंलायबाबो गोसोआव नैबे दुखुथिया न'खरफोरा बा
जोंनि मार्टिस फेमिलिफ्रा गोसोखौ गोजोन मोनगौमोन बा फंबाय बिदा जोहोलाव एनडिबिफ्रा जे हारिनि अलखदनि थाखाय हारिनि थाखाय नांदोंमोन हाथियार दैनानै जिउ बाउदों खायसेया दिनै थांनानै थादोंबाबो केसफ्रानो उइद्र'खौनो जायाखै बिथांमोना केसनि सायावथ' जेबो मावाखै दिनै फंबायफोरनि दिनै केसआबोखौबो बोखांनायनि खोथायानो गैया बिनि सायाव आरो मोनजोबनायनिसो खोथा बुंदों जोबोद अन्याय दुखुनांथाव बिथाङा गावनि फिसाजों समान जोहोलाव एनडिबिफोरनि हाथियार दैनानै सोमावसारनायखौ थगायदों आरो गावखौनो गावबो थगायनानै लादों बर' रायजोखौबो थगायदों बुहुद अन्याय राव बुंदों बिलिफेट गैयै रावखौ बिथाङा बुंदों जाय बिथाङानो बे जायगायाव थानानै थांनाय बिथाङा बावगोमालांदों प्रमद बर' साननि सिमांनि सुइजारलेण्डआव बिथाङा उन्दुलांनानै गरदनानै बुंनाय खोथाखौसो बुंगासिनो दंखौ नुनो मोनबाय थादों बेनिखायनो दिनै आं बिखा गावदों सासे आइजो बा सासे बर' बिमा सासे जोहोलावफोरनि बिब' महरै दिनै फंबायफोरनि नांनायाव फंबायफोरनि दिनै केसखौ उइद्र' खालामनायनि दिनै खोथा बुङैयाव दिनै जेलाव थानाय जोहोलाव रन्जन दैमारिनि बिखय बेल हियारिं बेबो दिनै जागोन गाबोन जागोन बा आरो रायजो राजा आइ आफाया नेनानै थायो जोहोलाव एनडिबि लोगो जेखिनि सोराङाव दं नेनानै थायो फैगोन मोनबोसिगोनखौ नाथाय सोरखारा साननैसो सिगां थांनानै बबेबा नेताजों नुजाहैयो हियारिंनि खोथाखौ बुंनाय खोनाया आइ आफा रायजो राजा नेनानै दं हरदो खोथा खोनाया बिथाङा मा होननो थाङो मायाबासो होनफैयो 400 कौटिनि थाखानिसो खोथा बुंफैदों खिन्थु रन्जन दैमारिनि सारखौ खोथाखौ बुंफैयाखै बैयाव बिखा गावनानै दिनै इउनाइटेड फ्रम एक्स एनडिबि आरो मार्टिसजों दिनै नैबे न'खराव नैबे सिलिंखार जानायनि सिथ्लायावनो जुक्ति आरो खौसेथि जादों आरो बिथांमोननि अन्नाय रावखौ जाहाथे आइ आफाया एक्सेप्ट खालामा दिनै प्रमद बर' सारा सुइजारलेण्डनि सिमालङाव बिथाङा उन्दुलांबाय लोगोसे गबिन्द सारमोनहाबो दिनै सुइजारलेण्डनि सिमाङाव उन्दुलांनानै गरदनाय खोथाखौसो बुंदों मोनफुंजोबाखै बबे बिखाजों बुंखो